Hai borom ya pari khabai lam saka Komelia da Burma, tai oro jara tinini pando phai Manjakha ne joto borom gonang, tai phurungai juk serungai juk joto nomono khakaham tai borom Jakha ang Kokborok thani no chanai. Kokborok sal manmani tini prai chung 46 বছর umi thangka. Obono ruk sawino tini 19 tarik Januari Takalai no puila o Ampura Higher Secondary School ni tujuh nabai Ampura o kaisa naitoto Kokborok sal Palai Jakha itong Singoro ini tamo o bono ruk sawoi jeng tini oro rally kelaika kaham play card sujak tai oro musamung ricamung ni bising tui belai borom riwoi jeng o salno palai tongo gobang ma school ni phurungnai jil serungai jil rok botini o panda phai Manjakha paikya chini phurungnai jil master rok botini oro phai kaham kai chuba bakhai paikya tam ni hingka kai jeng sak bai thangni kokno jeng ni jino borom ni yang kai buike bo borom rigla Tripura Bangla bahasa jerokom borom rijage Palai Jakha tabo Kokborok bahasa bo borom ri oro Palai Jakha tongo omti khaino borom riwoi tabo jeng kaisa ni bahasa no sonman rilai jeng Palai tongo bika obo bai belai kaham agi bo jeng omti pandaro khlaimani nukjaga mokolo khlaiya kintu tabo omti panda khlaijage tabo bahasa okogno borom ni jagai tongo tabuk sini Kokborok ni kokno jenga haino sikriti manmani ya gobang ma coba kalaikya gobang ma thui kalaikya jelo hakka aboni bising tuina jeng Kokborok na sikriti mankha Bangla bahasa jerokom sikriti mankha 1971 ni agebo East Pakistan borong jur purbok nini oino bahasa borno chapogiri mani bagai kintu bahasa andolon khlaiye Puro Pakistan bahasa andolon khai boro Bangla bahasa sikriti mane tini antarjatik bahasa sikriti lag khlaika omte hai kaino chini Kokborok bahasa bo jeng tabuk অষ্টম তপশিল স্বীকৃতি মাননি বাগে চবা খালাই তঙ্গো চিনি kokborok বাসানো রোমান স্ক্রিপ্ট সিনানি বাগে একদিকে ডেমোক্রেটিক লামাতে চিং মুভমেন্ট খাই তঙ্গো তাই কাইসা जों বিধানসভা বচং অমনতই ককটিসাওই जों চিরা খগলাই তঙ্গো তাকলাই চিফ মিনিস্টার সারাই কাইসাকা বচ সিবিএসই চিঠি সুইকা যে গভর্নমেন্টের তরফ থেকে চিঠি সুইজাকা
सिबिचिओ ककबरक रोमान स्क्रिप्ट एवं बांग्ला स्क्रिप्ट दुईटा बेनो सैमाननि बागै जों विधानसभा कक्ति समानि परेव अबतिनि जों माननानै मुङै दङ गाय ताकुरो बुकुरो चिनि ककबरक नर वानसुबैनायदि बोसोर बोथाय गोनां बोसोर फान गोनां चिनि कक बाय कायसानो आंनो सानानै मुसुंगो जों नायनायदि चिनि कक बोसोर बाहान गोनां जों नायदि खोतैनो हाय खोतै हिनो तैलिले तिसा तैमानि कम तैलेले खोतै आवगाय एकदम तिसु काटा एबा खोतै अमतिकै जों हिनो वा ताङो वा हिनजाक वा बाय जों वावै मानो बालिं वाइ मानो याखं वाइ मानो दल वावै मानो तारपरे निनि खुत्रु वाइ मानो चेम्पाइ वावै मानो गोबां मा बेरा वाइ मानो अमतिकै गोबां वाइ मामानि बागैनो वा हिनजागो तिनि थाइसु ताङै हिनजाका थाइ बुसुको थाइ हिनो बनो जों थाइसु खिनो मुइ मासिं ताङै हिनजाका मासिं जराव बो थाइ हिनो मासिं बाय गोदालैनो मुंफार जाका मुइ मासिं हिनै बेखाय अमति हायकेनो चिनि कक बुसु बेखाय छाल कलममा चिनि कुनु डिक्सनारि करे चिनि बय सैजा करे राधामोहन ठाकुर सं सुदैनो देबबर्मा सं गोबां मा ओलो दशरथ देव सं जे स्क्रिन बायखौनो सैतन तरक तरकाय चिनि ककनो सैयै अबनंको खायजा तारपरे हिनजाखायनो चिनि गोबां मा सै गोरोंनो नखर बायजा चिनि डिक्सनारि नखरका अमति खायनो ताबो चिनि कक जों गोरोंसा कुसुक बेराम गोसावै दङ बेखाय अ ककरमनो जों मुइतुनार गैनो बरम रिवैनो जों ककबरक सावनो तिनि पालाय दङ चिनि ककनो जों निजेनो मा छानाय चिनि ककनो जोंनो मा सैनाय चिनि ककनो जोंनो मा लबनाय चिनि रोजामुं बररबो जों चिनि कक बैनो मा रोजाबनाय ताबो खोनाथाव बोसोर चिनि रोजामुं मोसामुं आन्तर्जातिक पर्याये ताबो थांगै चिनि कक बररक हजागिरि मोसामुं सेनिनि मामिता मोसामुं गरिया मोसामुं र तिनि सारा भारतबर्ष नकारे बायरावबो विभिन्न देशआव थांगै जापान रबो रासिया रबो थांगै ताबो चिनि मोसामुं र मोसाय दङ बेखाय जे बसंनि कक न साजागिया जे बसंनि बरमनि कक कमावै थांगो आबो अब बसं बिनि आइडेन्टिटी बो कमावै थांगो बेखाय आबोनि बागैनो जों ककनो जों बरम मारिनाय चिनि ककनो जों मोथाङै माना रोंनाय ककनो जों मा सानाय सामानि बिसिंथिनो चिनि ककनो जों बुसकाङो फरिमाति सानाय बेखाय आबो अ सालनो जों दिनै मुइतु नारगै जों बुसकांनि बाहायके फरिमानो ताम खालायमानो ताबो त्रिपुरा इउनिभार्सिटी पर्यन्त ककबरक फोरोंजागौ अब किसानि ककया आगामी दिनाव तेबो ककबरकनो जों डेभलपमेन्ट खायनायनि बागै वानसुबै दङ एडिसि हापां ताबो वानसुब दङ स्टेट गभर्नमेन्ट वानसुबै दङ बेखाय आबोनि बागैनो ताकुरो बुकुरो जों मानि ककनो बरम मारिनाय मानि कक बाय मा सैनाय मानि कक बाय जों गोबां मा कथमा रक सैयै चिनि नेक्स्ट जेनारेशननि बागै कलाङै मा थांनाय दिनै आरो चिनि बरम गोनां कमलिया देबबर्मा बिनि गोबां मा बिजाब दङ बो तिख्लाय कलांमानि हयतो बो सालसा असुंजारिया करि थाङानो किन्तु बिनि मुकुमो दफानि बागै बो जे खराचा सै गोरोंथिनि बागै जे सै कलांमानि म कायसा लाइगुमा उइ दङानो ताइ आं बिसि कक सालिया तेव कायसा प्रोग्रामाव थाना दङ आहाय नाहाय तिनि ब्लाइकानो तंथका आं बि स्पेशली थैंक्स दिनानि मुसुंगो चिनि आमपुरा स्कुलनि चिनि मेडामनो तामनि हिंगा काय मुसुक नायथतो पान्दाव बानो बरम रिउ और तुबुमानि बागै ताइ जत स्कुलनि फायनाय फोरोंनाय जे काय और स्कुसेल जारा चिनि वर्कार्स रो जारा और फाइमानजाक फायनाय ताइ फोरोंनाय सोलोंनाय जतनो न आहाय नाहाय खाका हाम याफारै आनि कक मुसुक नहं सितुन ककबरक आइ ब्लकटुन ककबरक केबो खरजाक सितुन ककबरक केबो साजाक सितुन हामबाय खुलुमबाय